खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय जों दंफैयो लामिदारायाव नै आयंनि बोराय न' बेयाव लेट्रिन बाथरुम बानायनो नागिरदों ए नोंनिसो बे सेन्देला ए मादै बियो नोंबो दहाय दंफैयोमोन ना बावलाङो नों बावलांदोंमोन मैया बावलांदोंमोन ए फिसौजोआ गानबोदों नै मामि गानबोदों दैयानो जि जारला बे जायगायाव दुगैनो नागिरदों सासे दायो थाङो जों बागानपारायाव थांनो नागिरदों फैदो सना फै राजा आहाम आयौ जायाबा थादों दे मेथाइ सामफ्रामबो जाबाय थाखायो बिमायासो जागौमोन मालपुवा बाथुपुरिनि मालपुवाखौसो जागौमोन ना आङो फैगोन बाबाया थेले पेपे नङाबा बेसेबां हाग्रा फुबाय थानांगौ जायो आमाया मा खालामदों होनलाय आमाय मा खालामदों होनलाय आमायखौ आमाय मा खालामदों आमाय होनलाय मा खालामदों हाग्रा सनदोंलै हाग्रा एवदों ओइ उल्था सिदा नोंना सोंबाय थायो सोंफ्लेबाय थायो सालाय रोंगौ फैदो लामा मोजां जाबायना आगोलायसो लामा गाज्रिमोन बा मालाय बिबार गायस्रिग्रा जाबाय मा ओंख्रि संदों मोदोमलायबाय बिस्राबो आर'नाइ फोनलायदोंबा मालाय आर'नाइ फोनलायदों
나 카르다. अखाबा खारोलै नाया ओंखायनो ना नोंहा ओंख्रिया ना गैया खोमा बायदि मोनदों आङो माथो संखो लकेल गेट बरिया बार हाबनो माबायाबा दैबाना जाबा माबायानो ने मिथिया इथिंजे थांनो हाखायोमोन दा नोंहा नुबोयो नोङा दा बै नुहुरनो बिथिंजाय दुब्लिसिम थांनो हाखायोना बै खनाजों बै नुहुरनायजों बैनो बायदि मोनो आखरा माबाखौ जाबायलै ओइयालाय मा फाका बायदि थादों अमा दोनग्रामोन मालाय नोङा दै लोमाबा गुमै दै लोमाबा लोमा मेसेङाव थायोना थाया दैया ओमफ्राय एसे थायो ओरैनो आरो माबा गोसो जाबा हरबायब्रा मेसिनजों देग्लाय जावगोन ओइ पाइपजों हरो देग्लाय जावनांगोन देग्लाय याहो आरो इयाव फोजावगोन ए होमबालाय बरिया बे फुख्रि जाखाबाय होमबालाय एसे गोथौखा एखायनो फुख्रि जाखाबाय माने फुख्रि नंखाया होनबा इयो दा फुख्रि दै थानाय जासिगोन फुख्रिखौ दै थानाय जासिगोन दै खनसे गोथौ जावबानो बै मानसिजोंनो जाव मानसिजोंनो जाव दैजोंबा गाज्रिसो जायो खय खथि जाजोबो गुमै नोङा मालाय साफा स्लिम क्लियार बानायनानै होग्रा दंखायोना गुमै बानायनानै होयो आरामनो बेलासिमहालागै बारि फुरानायाबो नोंसिनि बियो ओइ दंफाङा बारिया आं फैनायनि आगोल खोनानै गायना दोनदों ओरैनो हाब माथो गोलावानोलाय बा दारि गैया बाया मोजोमा फिथा बनायखोहाय मालाय जि मावथिथार अननानै होदोंनो फिथा बानायनानै मोनजागोनसो सानदोंमोन आं आयु मैया आखाया होनखाबायना इदि सावब्रब देलायाखै आङो दा देलाय हारसिं सासेया मिथिखौ इयो आंनि नामा मालाय प्रिन्सिपालासो दा खालामफैदोंनो साख्रि गोनांफोरा माबाया पास जानायफोरखौ वेलकाम खालामनाय बिदाय होनाय ना जोंना जोंहालाय माला बिदि फाख्रा सिख्रा लुनो हागोनहाय लुलाहाय जोंहा नैनिखौ दतखौ साबसिन मोनदोंहां नैनि टाइल्सखौ साबसिन मोनदों माथो नोंलाय इयाव मन्दिरसो बानायनो होन्दोंमोन इदिसो बानायबाय सेन्देल दोनग्रासो आं होननाय बायदि मोनदोंमोनहाय फैनायावनो उन्दुखाबाय मालाय गथ'फोरनि बे आंनो इदिखौसो मोजां मोनो एसे प्लेनखौसो इखौ मेंख्लेख्ले मोनदोंहां इखौ
बेहाबो मालाय नेटनि बायलायदों आंना गोथां ना ब्लुमोन मालाय लामाया बैनो ओरै जाबाय आरो जाजोब्बाय गासिबनिखौबो आलदा होजोबनो टाइल्सखौ बेनो आरो ओमफ्राय बे लामाजों सिदा भुटान थाङोनो भुटान ओरैजाय फुरानाया आगोलाय बैथिंमोन आरो दायो ओरै जाबाय नै सियारा लाल साहा खानाय मोनजोब्बाय होनदों दै सरदोंबालाय मानोसो गोजा फोननानै लादो बिजामादैखौ मोनाखै बिहामजोखौनो मोनाखै खानाय मोननाया बिहामजो एसे मोनहोनांगौमोन माबा खामहोनांगौमोन आं खामबासो गोथाव मोनो जेसे खामनो होयो एसे बेरबाय थानांगौ खनसे फैनायावलाय मा नायनायमोनलाय दारागावसो नायदोंमोन ना दा दारागाव थांजोब दैलागोरा थांजागोन लामाया मोजां मालाय दाना खानायाथ' मोनबाय दारिया मोनबावबाय देखि नैफोरो ओमफ्राय मोननै दोङो मोनथ'हाय जेबो नङा सुलतायाव फैसै गैला बारा बेयावनो जाबाय बैनो स्कुला खारबानो मोननाय दालाय बेखौ रानाखै गावखौल' नुजाहोबाय नामा बोरमाखौ खालामसै फैसा खांदों नामा ना खरसेन खांदों बे माया गानलायो हामा ओंखारबाय थांसैलाय लामिदारा नै बिसिनाव फैदों लामा सेरावनो मा होनदों लानांगौमोन ना मामिनिखौ दे ओरैनो माबा नाङा फैदो गोलावजों फिसाजोफोरानो नालाय आंहा इदि खालाम समान जाजोब फिसाजोफोरा गिदिरखौबो नङा जाबावनांगौ जाखो दालाय गोजौसिनसो जानोसै फिफाबो नागिरनो रोङा फिसा फिसौफोराबो फिफाबो गैया नामा नागिरनांसिगोन मादैनि बाबा नागिरनांगौ समान जाथारबाय नोंसोर सानैबो ओइ सेन्देल गाहाय गानमाबाथ' जाद्रायाखै थाब देर आंखौ न'मोन होनदो दे औ जाबाय दे खामबाय सलथि हाबावदो साननैसो गयाथ' गायखांखाबायबालाय गय गायाखै दासो आदा गायदों गयहा सिगाङावसो बिजामादैजों लामा खिन्थाग्रा ओइबा नोंसोर माखि फैदो सिद्दा आसौनायनि लामा फैदो मेन लामाजों गाखोबाय गाखो गारिफोर बाय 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 इउटुबाव नायदोल' मोजां नुदों दे बोराय बुरै बाबा दे गाबोन फास्राया माबोरै खालामो आं मिथिया फास्राया नांगौबालाय अ हमनायखौसो हमना दोननायखौसो